Hello friends, फरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिस एग्जाम रेलि बिनि बागै गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ। स' बिनि सायाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों एक्स इन्डिभिजुवेल जा एबा फ्रेश केन्डिडेट जा नोंथांमोननि रेलि एडमिटआ माब्ला मोनगोन एग्जाम माब्ला जागोन बेयाव कभार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि साख्रिनि लेटेस्ट आपडेट मोननो। दा जोङो फार्स्टआवनो आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव फैबाय SLPRB। स' बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा एडमिट फैयोब्ला नटिसआ बेयावनो फैगोन। नाथाय दायो प्रेजेन्ट समावहाय दायो जेबो गैथ'वा आसाम पुलिसनिफ्रायसो एडमिटआ होबाय होननानै जेबो गैथ'वा। नाथाय बे थाबैनो अफिसियेल नटिसआ रिलिज जाथारसिगोन मानोना गासिबो माखासे आसाम स्टेटआव जि प्रसेस जादोंमोन माखासे गेम्स एन्ड स्पर्ट्स जादोंमोन बेनि जोब्बाय अब्ला फिल्डआ सेलेक्ट जासिगोन। देन अब्ला स' एसआइनि एग्जामाबो नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दङ। गोबां सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला जायफ्रा आसाम पुलिसाव साख्रि मावगासिनो दं बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नभेम्बरनि लास्ट उइकआवहाय एग्जामा जानो थांगासिनो दं होनना बुंदों। मानोना स' जेबो दायो एग्जाम गैया स' बेखायनो लास्ट उइकआव नोंथांमोना आसाम पुलिसनिफ्राय एग्जामना चान्सआ दङ। एभिइउबि कनस्टेबलआ 8 सेलेक्ट जागोन रिलिया मानोना डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ। दा बावै खेल महारान सोलिदोंमोन नाथाय जोब्बाय फिल्डआ गासैबो साफा खालामगासिनो दङ एबा जोब्बाय खेल महारानावहाय जोब्बाय फिल्डआ। अब्ला स' नोंथांमोना नभेम्बर लास्ट उइकआव एडमिट मोननायनि चान्सआ दङ। बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ फार्स्ट जाग्रोगोन नालाय अब्ला स' नोंथांमोना एडमिटखौहाय लास्ट उइक नभेम्बराव मोननानै स' नोंथांमोननि रिलिया डिसेम्बराव जागोन आरो डिसेम्बराव जानायनि चान्सआ दंखायो। बेनिफ्राय एग्जामबो लानांगौ दङ एन्ड बेनिफ्राय XNDB PST नोंथांमोना रानिं खारनांगोन। नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनांगोन XNDB फ्रेशआबो होनांगोन आरो फिजिकेल टेस्ट पास जाबासो नोंथांमोनखौहाय लांगोन एग्जामनि थाखाय। स' नोंथांमोना बेखायनो फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जाबाय था नङाबा नोंथांमोना थालांगोन। स' बेखायनो स' नोंथांमोना एग्जामनि थाखाय नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्ट पास खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोनाहाय 2024आव स' एग्जाम जानायनि चान्सआ दङ। बेनो जाबाय आसाम पुलिसनि कनस्टेबल लेभेलाव। नाथाय एसआइआ थाब जाग्रोगोन मानोना एसआइनि फार्स्ट टेस्टआ जाबाय नोंथांमोननि रिटेन एग्जाम। दा बेखायनो जायफ्रा एसआइ एग्जाम लिरगोन नोंथांमोना एडमिटखौहाय थाबैनो मोनसिगोन नभेम्बरावनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नभेम्बरनि लास्ट उइकआव एग्जाम जानायनि चान्सआ दङ। बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया डिसेम्बर 10 सिम नोंथांमोनाहाय एग्जाम जानायनि चान्सआ दङ एसआइ लेभेलाव एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलाव नोंथांमोनाबो लास्ट उइकआव एडमिट मोननायनि चान्सआ दङ। बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ सेकेन्ड उइकनिफ्राय जानायनि चान्सआ दङ डिसेम्बराव। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे एनालाइसिस भिडिअ। आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम नोंथांमोना गोदान लेटेस्ट आपडेट मोनो बड' इनफो इउटुब चेनेलाव।